दिनै बिथांमोनखौ गारनानै एबसुआ दिनै गावसोरो उइथड्र खालामनानै सोमावसारफिननो नागिरोब्ला अब्ला बेवहाय एनडिएफबि जों एबसुनि गेजेराव दिनै ब्लाडशेड जानायनिबो चान्सेस थानो हागौ। गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव नासयलायनाय। जाय बिटिआर गोरोबथानि गेजेराव मोनफ्रोमबो बर'नि दल संगठन आफादफोरखौ दिनै खेबसेनो फानजारियाव जोबनानै जे सानाय बादि सानानै दिनै फोजोबनानै दोनबाय। चुक्तिखौ नाखस खालामनानै बिथांमोना दिनै सोमावसारफिनोब्ला अब्ला एनडिएफबिनि मोनफ्रोमबो केसआ दिनै रेजिस्टार जाफिनोब्ला अब्ला बिथांमोननि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं इभेन बुथारलायनायसिम मोनसे फैनो हागौ। आरो जाय बिथांमोना एनडिएफबि बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै माखासे एनआइए केस, माखासे फिसा फिसौ केसफोर दङ, बे केसआ गासिबो दिनै गोथां जाफिनगोन आरो बिथांमोनखौ साफा साफा एरेस्ट खालामगोन। बर' माहारि फरायसा आफाद नङाब्ला खुनु दल संगठना गोदानै फिन बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लानो हानाय खुनु गोहो गैया। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आं मोनसे भिडिअ मोनदों, बनसुनि आफादगिरि बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों पिस एकर्डखौ लानानै, रन्जन दैमारिनि माखासे बाथ्राखौ लानानै आरो नैबे फाइनाल एन्ड सलिउसन ना मोनसे एकर्डनि पिस एकर्डनि बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्रा नांनायनि सायावबो गोबां बाथ्रा बुंदों बिथां बनजित मन्जिल बिथाङा। जों एसे नायनानैबो लानि। रन्जन दैमारिनि बाथ्रायाव आं नैबेखौसो बुंनो लुबैदों जे पिस एकर्डआव थांनाय एकर्डनि गेजेराव जोंनि बर'निनो दैदेनगिरिफ्रा खुंथायाव दङमोन, नङा होनबा? आरो बेजों लोगोसे क्ल'सआव थाफानाय, एकदम खाथि सोमोन्दो थाफानाय सार गबिन्द चन्द्र बसुमतारियानो खाथि सोमोन्दो दंसिनोमोन। बे हिसाबै मानो बरननो हायासै? बिथांमोना बुंबाय थादों आइननि गेजेरजों। नंगौ, आइननि गेजेरजों गयो। दा बाथ्राखौ बुङोब्ला बै बेक्तिफ्रा बुंगोन जे बे बाराव बिपिएफआ सरकाराव फैबाय, नोंथांमोना नाजालायदोब्रा ना, बेफोरबायदि बाथ्राखौ सिदा बुंहरगोन। नाथायबा बे नङा खोथाया। जों बुंगोन बे सरकाराबो, बिपिएफ सरकाराबो बिथांमोनखौ बा रन्जन दैमारि सारल' नङा, जायफ्रा दिनै चिरां डिस्ट्रिक्टआवहाय नैबे मोनसे माबायावहाय दोनफैदों, दिनै बिथांमोनखौबो नाजानांगोन बिपिएफ सरकाराबो। आरो आंनि मोनसे फोथायनाय, बिथांमोनाबो नाजागोन। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि साराबो सानसे समाव बेफोरबायदियाव खस्थ' मोनदोंमोन। नाथायबा बिथांमोननिखौ बै समावनो खोनाना मोनदों, बुजिनानैबो मोनदों। सार बिस्वजित दैमारियानो गासैखौबो फोजोबस्रांनानै होदों। केसनि बेलायाव होन बा माबा मोनसेनि बेलायावनो होन, सार बिस्वजित दैमारियानो बावहाय एक्टिभलि रल लादोंमोन। अब्लानि बेखायनो दिनै सार बिस्वजित दैमारिया बावहाय नलेज दंसिनो, गोबां नलेज दङ। ओंखायनो बिनि सायावबो माखासेखौ हगार हरनांगौ। दिनै जोंनि गबिन्द चन्द्र बसुमतारिया सार बिस्वजित दैमारिनि सायावबो माखासे फोथायनाया खम जानानै फैदोंमोन आरो बिनि सायाव माखासे सावरायलायनाय फैयाखैमोन, एक्टिभनो रल लायाखैमोन। बेखायनो दिनै जाय जेननानै थानाय बै बेक्तिनि दैदेनगिरिफ्राबो माखासे खामानिखौ मावाखै होननानै आं सानो। थ' दिनैहाय सोरबा इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा, दा आइटिसिएलनि बेक्तिफ्रा ओरैबायदि बाथ्राखौ बुंहरगोन जे बे बाराव नोंनो एक्टिभनो रलखौ लादोब्रा, बेखिनि बाथ्राखौ लिरनानै हरगोन। जों मोनथिगौ आरो मोनथिखागौ आरो लिरखागोनबो। लिरनायनि खारनबो दङ। थ' आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै, गोबां बाथ्रा बुंनो सानदोंमोन। दिनै सार गबिन्द चन्द्र बसुमतारियाबो दिनैहाय जेननो गोनां खारनाबो बेफोरबो मोनफा मोनफा उइक पइन्ट होननानै आं सानगोन। नङाब्ला दिनैहाय पिस एकर्डनि मुङावहाय जेसेबां एनडिएफबिनि सोद्रोमाफोर दङ बिथांमोनखौ देरहाहोदोंमोन आरो देरहाबावगौमोन बिथांमोना एक्टिभलि रल लानायमोनब्ला, नङा होनबा? बेफोरबायदि आरोखि। थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै, बुङोब्लाथ' गोलाव खोथा ओंखारलाङो। बनजित मन्जिलनि माखासे बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि। नंगौ जे बियो जोबोद सिन्था खालामनांगौ खोथा दङ। जिहेथु जोंहा दिनै थांनाय 2020आवहाय एनडिएफबि मोनब्रै ग्रुपजों आरो जोंहा दिनै पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि आरो जोंहा दिनै इउबिपिअ आरो एबसुनि गेजेराव जि गोरोबथा जानानै थांबाय, बे गोरोबथानि गेजेरावहाय दिनै बिथांमोनहा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ आरो बिनि उनावहाय बे बर'फ्रा आरो फिन आन्दलन खालामबा आरो आसामनि हाखौ जोङो बोखारला, गावहोला होननानै बिथांमोना
जे सारेन्डार खालामनानै फैबाय, जे सुक्ति खालामनानै फैबाय। आरो बेनि गेजेरजों दिनै बर'फोरनो जि माखासे प्रमिस होदोंमोन, नाथाय बे प्रमिसफ्राबो दिनै मोगथां महर मोनासै। आरो बेनि गेजेरजों दिनै मानगोनां एनडिएफबि बिथांमोनाबो जोंनि फाउन्डार एनडिएफबिनि मानगोनां डक्टर मानगोनां रन्जन दैमारि सार बिथाङाबो दिनै गनो हायासै। आरो बेजों लोगोसे गोबां सेन्ट्रेलनि लिडार्स आरो केडार्स बिथांमोनाबो गनो हायासै। आरो बेयावहाय दिनै बुंनो थाङोब्ला जे बिटिआर गोरोबथानि जे सान्थि सुक्ति जादोंमोन, बे सान्थि सुक्तिनि जि माखासे थांखि, माखासे जि माने मावनांगौ दंमोन, बेफोरो दिनै मोगथां महर मोननो हायासै। जों आसा खालामदोंमोन जिहेतु सिगनेटारिस बिथांमोनहानो मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांमोनानो जे गावसोरनो दिनै सरकार दाबायमोन। दिनै बिनि गेजेराव सेन्ट्रेल आरो स्टेट आरो दिनै बिटिसिआवबो जयैनो जथाय क'आलिसन गभर्नमेन्टमोन, इउपिपिएल आरो बिजेपि। बुंनो थाङोबा ट्रिपल इन्जिन होनजायोमोन। नाथाय बिनि गेजेरावबो बिथांमोना दिनै जे टारगेटखौ मावफुंनो हायासै। नाथाय दिनैनि समाव दिनै बिथांमोना खुंथाइ गोहोआव जाय गोरोबथा खालायदों बिथांमोना गैया। दा बिथांमोना जेसेबां मावगोन, बेसेबां दिनै सावरायनो थांगोन, बेखौ जों बुंस'नो हाया। नाथाय मोनसे खोथायानो जाहैबाय जे बारे बारे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 93आवबो बिथांमोना सुक्ति खालामबाय, नाथाय बिथांमोना डिनाउन्स खालामबाय। नाथाय 2003आवहाय जेब्ला बिएलटिआ सुक्ति खालामदों बिटिसि, बेयाव बिथांमोना दिनै एरायनानै थाबाय जे बिथांमोना दिनै बिटिसि सुक्तिखौ सापर्ट होआसै। नाथाय 2009नि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फिन खेबसे सोमावसारफिनबाय एनडिएफबिजों लोगोसे ज'यैनो। नाथाय जों सानदों दि आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो खेबसे नङा खेबनै, खेबथाम सुक्ति खालामबाय, फिसा फिसा काउन्सिल्स। नाथाय बिनि गेजेरावबो दिनै आन्दलना जोबनानै थाङासै। नाथाय दिनै आसाम गभर्नमेन्टआ ओरैबायदि मोनसे सोलोजों बिथांमोना एक्सपिरियेन्सनि थ्रुयै दिनै बिथांमोना बिटिआर गोरोबथा खालायबाय। जाय बिटिआर गोरोबथानि गेजेराव मोनफ्रोमबो बर'नि दल संगठन आफादफोरखौ दिनै खेबसेनो फानजारियाव जोबनानै जे सानाय बादि सानानै दिनै फोजोबनानै दोनबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 93नि बादे दिनै उइथड्र खालामफिननानै आन्दलन खालामनो नागिरोब्ला अब्ला मा जाहैगोन? बै बिटिआर गोरोबथायाव सुक्ति होफानाय एनडिएफबि बिथांमोननि इस्युआ दाबो जोबाखै, बिथांमोना दाबो जेलाव दं। अब्ला बिथांमोना दिनै जेलनिफ्राय गनायनि खुनु समायसा जानाय नङा। आरो जाय बिथांमोना एनडिएफबि बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै माखासे एनआइए केस, माखासे फिसा फिसौ केसफोर दङ, बे केसआ गासैबो दिनै गोथां जाफिनगोन आरो बिथांमोनखौ साफा साफा एरेस्ट खालामगोन। दिनै बिथांमोनखौ गारनानै एबसुआ दिनै गावसोरो उइथड्र खालामनानै सोमावसारफिननो नागिरोब्ला अब्ला बेवहाय एनडिएफबिजों एबसुनि गेजेराव दिनै ब्लाडशेड जानायनिबो चान्सेस थानो हागौ। गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव नासयलायनाय। मानो होनोब्ला दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै एनडिएफबिनि इस्युफ्रा, केसफ्रा दिनै जोब्बायब्ला अब्ला गाबोन फिन बिथांमोना सोमावसारफिननानै दिनै सुक्तिखौ नाखस खालामनानै बिथांमोना दिनै सोमावसारफिनोब्ला अब्ला एनडिएफबिनि मोनफ्रोमबो केसआ दिनै रेजिस्टार जाफिनोब्ला अब्ला बिथांमोननि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं, इभेन बुथारलायनायसिम मोनसे फैनो हागौ। दा बेनि थाखायनो दिनै असमिया बिथांमोना खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम बर'फोरजों फिसा फिसा गोरोबथा खालामनायनि उनावहाय दिनै माखासे माने फानजारियाव दिनै जे सानाय बादि सानानै दोनबाय आरो बेनिफ्राय ओंखारफिननो हाफिननाय नङा। दिनै बे मोनसे बिथांमोननि बिराद गिदिर डिप्ल'मेटिक स्ट्रेटेजि। आरो बिनि गेजेराव दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद नङाब्ला खुनु दल संगठना गोदानै फिन बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लानो हानाय खुनु गोहो गैया।